खारनाय मेम्बारजों खारनानै ब्लड फंबाय गोदैजोंनो खारबाय। हेलो गाइस, गुड मर्निं एंड वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङै दं आंना लोगोफोर। स' दिनै नोंथांमोननिसिम मोनसे निउ आपडेट लाना फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' जों बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। स' लोगोफोर खारलायबाय आरोना ढेकियाजुलि एरियानि नै रिंकु नार्जारिया दाखालि गावनि गथ' सानैखौ गारनानै खारलायबायनो बहाबा। सर्बनासलै गाइस, मा जाबावगोन बे संसाराव। 2 नाम्बाराव नायदो बेखौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनसे गामिनि आरोना, दीप्ति मुसाहारि होननाय। बेबो खारलायबाय, गावनि न'खरखौ गारनानै, हौवाखौ गारनानै, गथ'खौ गारनानै सोरजोंबा खारलायबाय। जोंनि बर' हारियाव माने कम्पिटिशनसो नांगासिनो दं गाइसमोन। सोर बेसेबां खारनो हायो, सोरजों खारनो हायो ना, बेबायदि आरो। स' लोगोफोर 3 नम्बराव नै गहपुर हालामनि दिपाली मुसाहारि खारलायबाय। बेबो गावनि हौवाखौ गारनानै, गावनि न'खरखौ गारनानै, गावनि गथ' गथायखौ गारनानै। माखौ खारनो एथ' लुबैयोब्रा लोगोफोर? बिदि खारबाय थाबा माथो मा जानांगौ? जोंनि न'खरफोरा माथो बायलांलाजोबसिगोनसो। ओरैनोबाबो जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै बिदिनो गलं गफं थालाबायनानै न'खर रायजो संसार जानायानो गद गैला। हिनजावफोराबो बेबायदिनो खारबाय थायोबा मा जाबावगोन लोगोफोर? आंथ' नाय खर' गरमसो जानाय मोनबाय नै, एकदम खर'सो सालायबाय आंना। मा जाबावगोन बेबायदि खारबाय थायोबा? मानि जाहोनाव खारो, मानि थाखाय खारो हमनो हाला। ना बले हौवाफोरासो, ना बले फिसाइफोरासो हिनजावनि नांगौ नाङिफोरखौ उदिस लाया। ना बले हिनजावनोनो जानो लोंनो सुबिदा खालामनानै होआ, बेदर फिसाखौनो जाहोआ खोमा, बेनि थाखाय खारो। ना बले दख'नाखौनो बायनानै होआ, बेनि थाखाय खारो। हसियार गाइसमोन, हिनजावखौ लाबाय जेथिया हिनजावनो गाननाय जोमनायखौ होनांगौ आरो हिनजावखौ मोजांथारैनो बेदर फिसा जाहोनांगौ लोगोफोर, मिथिबायना? दानो सम, दानो मोजां, दानिफ्रायनो माबा खादोसो, नङाबा खारबाय थागोन। जा खारबायसै सिगाङाव। दा जायफोर खाराखै बिथांमोननि हौवाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामो आरोना, नोंथांमोना मोजांनो केयार ला गाव हिनजावफोरखौ। मोजांनो दाव बेबि सना होनबाय था। बेदर फिसा जाहो, दामि दख'नाफोरखौ बायनानै हो लोगोफोर, होमबासो जागोन, नङाबाथ' खारगोन। स' लोगोफोर आरो नै बेथ' एकदम आजाब आरोना। नायदो एसे भिडिअखौ नायना लागोन नोंसोरो मा बुंदों, बेनि उनाव रायलायनोसै। बसुमतारिया फंबाय गोरैजों लोगोनि आथिमंगल जानो होनना थगायना खारखुमाना दं। खोनाबाय लोगोफोर? बेथ' फंबाय गोदैजोंनो खारबायनो, मा जाबावगोन होनबा? फंबाय लिंफ्लानो, आब' लिंफ्लानो लानासो ब्लड। बिदिबो जायो नामा जोंनि बर' समाजाव? बिदा गोदै लिंफ्लानानै बिनानावखौ लानाय, बिब' गोदै लिंफ्लानानै बिब'खौ लानाय, मा जागोन गाइसमोन? एकदम बुंनोनो हाला। जोंनि बर' हारिनि गेजेराव बिराद बांबायलै बे साननैसोआव। एकदम खारनाय, आनलिमिटेड खारनाय आरोना। सोरबा हिन्जाव सोरबा हौवाजों ब्लड, सोरबा बिदा गोदै लिंनाया सोरबा बिनानाव गोदैखौ लाना ब्लड। खालि बेल' आरोना गाइसमोन, मा जाबावगोन हमनोनो हाला। स' लोगोफोर माथो खालामबावनो, जानाया जाबाय थासिगोन बिदिनो। नों आंहा एसे हसियार जानांसिगोन, गावबागाव हिन्जावफोरखौ एसे केयार लानांसिगोन, अबाव थांदों अबाव थाङाखै उदिस लानांगोन, होमब्लासो, नङाबा जानाय नङा लोगोफोर। स' गाइस, आरो आंनि साबस्क्राइबारा मोनसे डिमान्ड खालामदोंमोन आरोना, दिनै हारसा हिन्जाव खारनायनि भिडिअ लाबो होननानै। आं दिनै लाना फैदों आरो नै बेखौ नाय, नुबाय? नै बेनि हौवाया माने काट मिस्ट्रि मोननो आरोना, माने दंफांनि मिस्ट्रि मावोमोननो आरो। स' सानसेदिना हौवाया खामानि थांनाय समाव गावसोर गामिनिनो वार्ड मेम्बारजों खारनानै ब्लडनो, वार्ड मेम्बारजों खारलांबाय।
बेबो बेंकाव फैसा दिहुननो थांनानैसो माने बे बेंकाव फैसा दिहुननो थांनो होननानै ओंखारलांबाय न'निफ्राय ओमफ्राय लामा ससेनिफ्राय ब्लड आरो नै बेखौ फराय मा होनदों सर्बनासलै गाइसमोन बर'आनो जा हारसायानो जा बांगालानो जा खारनाय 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 आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौ अन खालामना ला जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लागोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोन बाय बाय